बारग' MCLA सन्जय सरगियारि बिथाङा जितु BPF आव थांबाय जों बिथांनि थांनायाव जोंहा जेबो दुखु गैया जोंहा बे UPPL निफ्राय जेबो सिन्ता गैया जों गोबां रंजानाय मोनदों जों मोजां मोनदों बिथाङा थांदों जोंहा बेयाव दुखु खालामनांगौनि जेबो गैया आरो बेजों लोगोसे जायफ्रा थांफादों बिसोरबो थांफाथों जेबो नङा जोंहा जेबो दुखु गैया बिथां थांनायाव जोंहा जेबो खहा गैया मानो होनब्ला बिथांमोना BPF निखासोमोन BPF निखा बिसोरो BPF आव थानाय माबाखासो बिसोरो ओरैनो UPPL थाफ्लानानै बिसोरो खामानिखौ आदाय खालामदोंमोन लादोंमोन नाथाय जोंहा दिनै जों थांदों बिथांमोना थांदों जोंहा बेयाव गोजोननाय दोङो आरो बिसोरो जाबादि मावलांबाय जों सन्तुष्ट गैया जे बिथाङा MCLA जिहेतु बारग' MCLA बिथाङा गोबां नैबे थांनाय 5 बोसोरावहा गोबां रायजो राजाफोरखौ रायदों माबा मोनसे बिनि थांबोला हाहाय जबिनो थांबोला रायदों बुंना हरदों अपमान थाथा निन्दा होना हरदों होननानै जों गोबां बाथ्राफोरखौ जों खोनानो मोनदों मिथिदों आरो जों इतिमध्य जों बिथांनि आखुफोरखौ जों एसे मिथिखायो बिथाङा मानसिफोरखौ माबायदि मोजां बिहेभ खालामनांगौ मोजां माबायदि अननांगौ दुखिया गरिब गुन्द्राफोरखौ माबायदि सहाय खालामनांगौ जों बिदि नुनो मोनाखै बेनिखायनो जोंहा जेबो दुखु गैया बिथां थांनायाव थांथों बिसोर बिथांमोना माने एम्बु फाथि बादिसो दायो UPPL आवहा दैया रानबाय नालाय फख्रिनि दैया रानबाय दा बिसोरो BPF नि फख्रियाव गोजावनो थांदों आरो थांथों जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया दुखुबो गैया जोङो बिथांमोन थांनायनि थाखाय जों दायो पार्टि जादों UPPL आ पार्टि जादों नैबे हरिसिंगा जितु जोंनि तामुलबारि प्राइमारि जोंहा बेयाव रंजा बाजा जोङो पस्ट जादों लोंदों जों गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना माबादि मावहैया जों मेगन नुबाय थागोन बिथांमोना होनदों बेयाव थांनालायनो आद्रा खामानिफोरखौ मावगोननो बिसोरो मावगोन होनना बुंदों बिथां सन्जय सरगियारिया मावा जों नुबाय थागोन खारन जोंबो लकेलनि मानसि जोंबो बेबायदि तामुलबारि प्राइमारिनि मानसि जों बिथाङा बेसेबां मोजां मावदों मोजां मावाखै जों बेखौ नुबाय थागोन आरो जों नोजोर लाखिगोन राजखान्थि गेलेनायाथ' राजखान्थियाथ' जेनेबा गेलेनो हायो राजखान्थिखौ बयहाबो गेलेनायनि मोन्थाय दोङो नाथाय राजखान्थिखौ लानानै बिथांमोना गुलाय गुजाय खालामनाङा जोंनि समाजफोराव जोंनि हारि राव धोरोमनि गेजेराव दाङाबाजिखौ लाबोनाङा गेलेदोंबा मोजांखौ गेले नाथाय जों दिनै नुदों राजखान्थिखौ लानानै राजनितिखौ लानानै गोबां जोंनि गेजेराव दाङाबाजि गारि बुख्रुबलायनाय आरो बेबायसानो मानसिफोरखौ जोंनि UPPL नि मानसिफोरखौ एटेक खालामनाय जों नुनो मोनदों बिदि जानो नाङा बयहाबो बे गणतन्त्र हादोराव बयहाबो अधिकार दोङो राजनिति खालामनो अधिकार दोङो जोंहाबो अधिकार दोङो नाथाय बेनिखायनो जों गुबुनखौ बुंनो थाङा बयहाबो मोनसे समान मोनथाय दोङो मोनसे अधिकार दोङो मोजां खालाम खिन्थु गाज्रिखौ खालामनाङा जों दायो नुबाय थादों जितु BPF सरकार अर्थात बिथां रिहन दैमारि बिथांनि जुदि जों राजखान्थिखौ नायहरबोला जोङो बिराद मुगैनोसो ओंखारदों दायो दुखु मोनदों जोङो दिनै जोंनि UPPL पार्टिनि सायाव बिराद बेबायसा अयथासार अनागार बेबायदि आक्रमण खालामनायखौ जों नुदों गारि बुख्रुबनायखौ जों नुदों आरो बेसानो अनेक गाज्रि थगायनानै मानसिफोरखौ गोनो गोथो खालामनायखौ जों नुदों जों बिदिखौ मोजां मोना आरो बिथाङा बिदि धोरोमनि बेलायाव लाबोदों खुरांखौ जों खोनादों माने ख्रिस्टान हिन्दु बिदि धोरोमखौ लाबोदों बिदि लाबोनाङा राजनितिकआव धोरोमनि बेलायाव गैया राजखान्थियाव धोरोमनि माबाफोरखौ बेवहाय सोसननो नाङा मानो होनबा बेबायदि गणतन्त्र हादोराव बयबो हारि राव धोरोमनि मानसिया बेयाव थानो अधिकार दोङो बे हिसाबै धोरोमखौ लानानै बिथाङा बेबायदि गुलाय गुजायखौ लाबोनाङा आरो बुंनो थाङोबाथ' बिथाङा सासे ख्रिस्टियान केन्डिडेट होननानै जों बुंनांगोन ख्रिस्टान केन्डिडेट बिथाङा बिदि धोरोमनि खुरांखौ लायोबोला धोरोमनि बेलायावखौ लाङोबोला गोबां बेबायदि लासिंसिंनि बाथ्रा आरो आं खावलायदों दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेबायदि धोरोमनि बाथ्रायाव लाबोनो नाङा आरो नोंथाङा जुदि मोजां जुदि राजखान्थि जुदि खालामनो लुगैदोंबोला मोजांहाय खालामलां बयनिबो नोजोराव बयजोंबो मोजां मोनजानाय बयजोंबो अनजानाय बिदि राजनितिखौ खालाम जोंथ' 17 बोसोर जोङो नुबोदों बिथांखौ जों रिहन दैमारि सारखौ जों नुबोदों आरो जों बिथांनि अनसुंथाइफोरखौबो जों मोनाखै जों बुंनो थाङोबा मोनाखै आंहा फिसाला सासे दङमोन मेट्रिक पास जानायाव बिथांनिनो सासे सेला बेला नांगोन बिथांमोना मेट्रिक पास जानायनि स्कलारशिप होनो होननानै आंनि न'आव फैदों गावसोरनो लांफैदों नाम लांफैदों आरो बिसानो स्कलारशिप होगोन जोङो MLA माबानिफ्राय बिफाननिफ्राय जोङो 10,000 होगोन होननानै बिथांमोना बुंफैदों आरो कागज पत्र बिथांमोना बिहरनायखाय जों हैदों नाथाय उनाव आं खबर लाबाय गैया माने बेबायदि स्कलारशिप होनायनि जेबो गैला होननासो बुंबाय आरो होमबा बेयाव नायदो जोंबायदि दुखिया दरिद्रनि जों गथ'फोरा जुदि MLA फान्डनिफ्राय गरसेबो जों मोनाब्ला एसे एनैबो जुदि सहाय मोनाब्ला होमबा जोंहा बिथांनिफोर होना जोंहा मा लाब जानो बिथां 17 बोसोर दिनै MCLA जालाय आरो मन्त्रि MLA जालाय आरो बिसानो केबिनेट मिनिस्टार जाबोदों
आरो दायो डिपुटि चिफ जादों होमबा बे 17 बोसोराव बिथाङा बेसेबां मावबोदों जोंनि थाखाय जों जेबो मावनाय जायाखै जों एसेबो सहाय मोनाखै आरो जों इनेखि जों बिथांनि दरखंखौनो जों थाङाखै आरो बेबायदि सोरबा मोनदों जानो हागौ सोरबा बिनि सेला बेला आखान्थि थानाय आगसि आगदा थानाय बिथांमोना मोनदों जानो हागौ खिन्थु जों मोननो हायाखै जों दुखिया दरिद्र दिनैसिम जों बिथांनि दरखङाव जों थांफेराखै आरो बेनिखायनो आङो बिथां रिहन सारखौबो आं खावलायदों नोंथाङा जितु दायो इउपिपिएलनि सायाव गोबां नारा नाथा बिदि आक्रमन खालामनाय नोंथांनि सेलाफोरखौ नुदों नोंथांमोननि मावथिफोरखौ जों नुदों जोङो दुखु मोनदों मानो होनबा बेबायदि गावजों गाव नांलाय खमलाय गावजों गाव एना एनि खालामनाया जोंनि संबिधाननि बे बेरेखा आरो बे मोजां नङा बेनिखायनो आङो दिनै बुंदों बिपिएफनि जितु केन्डिडेट रिहन दैमारि सार नोंथाङा बेफोरबायदिखौ हमथानांगौ नोंथाङा सासे बहुत बोसोर जाबोनाय मन्त्रि बा डिपुटि चिफ दायो बेनिखाय जाहाथे बेफोर समयसाफोरा जोंनि ओनसोलाव जानो मोना जों दुखु मोनदों बेबायसा गारि बुख्रुबनाय सोरनिबा न'खौ एटेक खालामहैनाय बेबायदि जोंनि ओनसोलाव जाबाय थादों बेफोर जोंनि मोनसे दुर्नितिसो बेफोरो गावजों गाव एना एनि मोनसे खोथा बाइबेलाव दोङो आं बेखौ बुंनो सानबाय मालायखौ जेब्लाबो हिंसा दाखालाम मालायखौ जेब्लाबो खैसारि दाखालामनानैहाय जेनेबा जों मिथियो बेफोरखौ मिथिनाबो जुदि खालामोब्ला बिनि बिसारखौबो हिसाबखौ सानसे बिथाङा होनांगोन मानो होनब्ला सासे गोजौआव सासे इसोर दोङो बे इसोराथ' नुगासिनो दोङो गावनि पावारखौ लानानै गावनि खेमथाखौ लानानै आंहा सक्ति दोङो बोलो दोङो होननानै जुदि इनाय अनागार मावबाय थायोब्ला बिनि हिसाबखौथ' सानसे बिथाङा होनांगोन बे निस्सय बेनिखायनो आं दिनै खावलायदों बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ नोंथांनि बेसेबां बेबायदि दुर्निति खालामग्रा मानसि बुग्रा मानसि माबा आक्रमन खालामग्रा गारि बुख्रुबग्रा बिथांमोनखौ नोंथाङा बादा होनांगौ आरो बेफोरबायदि गाज्रिनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै नोंथाङा बुंनांगौ दिपेन बर' साराथ' जोंनि थाखाय बहुद मोजां केन्डिडेट जों बिथांखौ मोन्दों उदालगुरि LACआव जोङो इउपिपिएलनिफ्राय बिथांखौ केन्डिडेट हिसाबै मोन्दों जों बहुद लाखि होनना बुंनांगोन मानो होनबा बिथाङा 25 बोसोर जितु एबसु फरायसा आफाद बेयाव आफादगिरि जानानै बिथाङा खामानि मावबोदों आरो बिथांनि बिराद अबदान दङ जोंनि बर' हारिनि गेजेराव बहुद अबदान दङ मानो होनब्ला बिथाङा 25 बोसोराव जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां हारि जौगानाय खामानि मावदों हारिया जेब्ला दुखु जादों अलखद जादों खैफोदाव गोलैदों बिथाङा गसंदों आफादगिरि जानानै एबसुनि आफादगिरि जानानै गसंदों आरो गोबां समयसाखौ बिथाङा समाधान खालामदों बेनिखायनो जों नैबे उदालगुरि LACआव जों बिथांखौ केन्डिडेट हिसाबै मोन्दों इउपिपिएलनिफ्राय जोङो गोजोनदों आरो जों बिथांनो भट होगोन मानो भट होगोनबा जोंहा गोबां जौगानो दङ उदालगुरि जिल्लाया बहुद जौगानो गोनां दङ 17 बोसोराव जोंहा बिथां रिहन सारा MCLA जाबोबाय आरो MLA जाबोबाय आरो बिदिनो केबिनेट मिनिस्टार जाबोबाय आरो बिसानो दा डिपुटि चिफ उदालगुरियाव बेबादिनो एसे जोंनो जाबादि नांगौ रायजो राजानो जाबादि नांगौ बेखौ सुफुंनो हायाखै बिथाङा गोबां जोंहा खहा जादों हाग्रामाया अर्थात BPF सरकारा उदालगुरि जिल्लानिफ्रायसो देरहालाङो गोबां भटनि गेजेरजों भट मोननानै बिथाङा देरहालाङो नाथाय जोंनि उदालखौ जेब्ला देरहालाङो अब्लानिया गारना दोनो आरो दिनैसिम मा दोङो जों उदालगुरियाव जेबो गैया उदालगुरि कलेज इउनिभारसिटियानो दोङो ना नार्सिं कलेजआनो दोङो ना माबा मोनसे मोजां अनुष्ठानानो दोङो दिनै जोंनि दुखिया दरिद्र फिसाफोरा जों उदालगुरि कलेजाव बा उदालगुरि जिल्लायाव बिदि मोजां अनुष्ठान गैयैखायनो जोंनि फिसाफोरा जोंनि फंबाय बिनानावफोरा गोजान जायगायाव थांनांदों जेरै बांगालफोराव थांनांदों आरो बिदिनो केरेलाफोराव थांनानै हाबा मावहैदों मालायनि बान्दा बान्दि जानानै खामानि मावहैनांदों गोबां दुखिया दरिद्रनि फिसाफोरा लुन लायै जोङो फोरोंनो थांनायखौ नुदों नार्सिं मावनो थांनायखौ नुदों बेफोर दुखु गोनां जोंनि ओनसोलाव इसां बिदि MLA थालायनानै केबिनेट मिनिस्टार थालायनानै गुबुन जायगायाव थांनानै दिनै गोबां दुखु गोलैहोनो गोनां जादों आरो गोबां बेबायसानो मालायजों बुथारजादों रेप खालामजादों अनेक खैफोदाव गोलैहैदों नाथाय बे 17 बोसोराव बिथाङा जुदि मोजां जोंनि थाखाय जोंनि बर' माहारि आरो बे उदालगुरि जिल्लायाव थानाय बेसेबां जनजाति बिसोरनि थाखाय जुदि मोजां बेबा मोनसे अनुष्ठानफोर दोननायमोनब्ला बा माबा मोनसे संस्थाफोर दोननायमोनब्ला माबा मोनसे गिदिर इन्डास्ट्रिफोर खुलिनो हानायमोनब्ला दिनै जोंनि बर' फिसाफोरजों लोगोसे जोंनि उदालगुरि जिल्लायाव थानाय एसेबां जनगोष्ठिफोरनि फिसाफोर दोङो सुबुंफोर दोङो लाइमोनफोर दोङो बा बिसानो आइजोफोर दोङो बिसोरो बिथांमोना बेयाव हाबनानै खामानि मावनो हागौमोन थाखा फैसा खामायनानै गरसे गरनै गावनि न'खरखौ दैदेनलांनो हागौमोन आरो बिसानो मोनसे मोजां बेबायसा
परियालफोरखौ गायसनलांनो हागौमोन नाथाय जों दिनै नुनो मोनाखै गोबां दुखुनि बाथ्रा जोंहा बिसा 17 बोसोर बिसा थानानैबो जों दिनै बेबायदि मोनसे दुखुनि अलखदाव गोलैनाया जोंहा बिराद दुखु गोनां बाथ्रा आरो बेनिखायनो आङो खावलायदों जोङो दिपेन बर'नो सारनो जोङो भट होनांगौ आरो बिथाङा दिसपुराव थांनानै आसाम एसेम्ब्लियाव बिथाङा जोंनि अभाब अभियोगफोरखौ बिख'ना लाबोगोन आरो बेहा बहुद अभिगता दङ बहुद गियानि बियो बहुद साननो गोरों दा हिमन्तआनो बिथांखौ गिनो नांदों गिदों बियो हिमन्त सारा मानो होनब्ला बे सासे गोरों गोरा रोंगौथि गोनां सासे दैदेनगिरि बियो बे जुदि एमएलए जायोब्ला देरहालाङोबा उदालगुरि जिल्ला बहुद मुलाम्फा जागोन हारिनि बर' हारिनि थाखाय मुलाम्फा जागोन आरो बिटिआर हालामाव थानाय जेसेबां जनगोष्ठीफोर दङ बिसोरनि थाखाय गोबां मुलाम्फा जागोन बेखौ साननानै बिथाङा गिदों बेनिखायनो जों होगोन भट सारखौ जों जेरैबाबो देरहाहोगोन जों बिथांखौ देरहानो थाखाय गोबां खामानि मावदों जोङो गामि ओनसोलाव थांदों जोंनि बाय बाहागिफोरखौ जों लोगो हमदों आरो जोंनि सिनाय मोननाय मानसिफोरखौ जों लोगो हमदों जायहा जों रिलेसन दङ जों बिसोरखौ लोगो हमदों आरो जों खावलायदों सारनि सोमोन्दै जों बुंदों सारा मा मावगोन सारा मा थांखि लादों आरो बेसेबां मावनो बिथाङा आवगायदों बे गासैखौबो जोङो जोंनि मानसिफोरनो जों फोरमायदों आरो जों भट बिदों आरो बिथांमोना होगोन होननानैनो जोंनि सिगाङाव प्रतिश्रुति खालामदों बेनिखायनो जों दिपेन बर' सारनो जों भट होगोन आरो बेखौ जों 100% देरहागोन